बे नानिखौ एफआर होदों जाहैबाय हो दा बे नानिया जुदि गाज्रि भाषाजों जुदि हो हाग्रामा महिलारिखौ रायदोंमोनबा नाम सुदोंमोनबा बुंदोंमोनबा बेखौ थांनानैबोथ' बुजायहैनो हायोमोन ना बुंहैनो हायोमोन ना हो दिनै बे आइजोखौ केस होनाय माने जोंनि बर' हारिया थार्ड क्लासाव गोलैनाय लाब गैया बेखौ केस होनानै मा खालामनो गैयै मानसि बा गरिब मानसि बा माहाजोन मानसि बा बियो लेथ्राखौनो बुंबाय बेखौ ससियेल मिडियायाव हो साংবাদিকफोरखौ लेंहरनानै बेखौ समायखिरा लाहोनांगौमोन जे आं दिनैनिफ्राय बुंनो मोननाय नंला बे भाषाखौ होननानै जे बेखौ बुंनो नांगौमोन। बे दाखालि अरुणाचलाव हमजादोंना जायफोर सिख्लाफोर मानि थाखाय थांदों बिसोरलाय बारसिन जानो होननासो थांखाथारदों बिसोरो होनो होननासो फाननो होननासो थांखाथारदों 500नि एकदम बिसोरलाय हाबा जानाय बिसोरलाय नांगौआ बारा जाखायो बिसोरलाय ओरैबायदि गुन्दा जाखायो हाबा जानायफोरा मा बुंनो आरोना ओरैबायदि फाग्लाखा एकदम। खुलुमबाय दिनैनि आपडेटआ मोननै जागोन बे आपडेटखौ नोंथांमोना नायोब्ला सोरबा रागावबो जोंगोन सोरबा दुखुबो मोनगोन सोरबा जोंखावजोबगोन दा थिग बिदिनो नोंथांमोना आपडेटखौ मोजाङै फार्स्टनिफ्राय जोबनायलागै नायबासो बुजि मोनगोन। दाखालि बावै साननैसो सिगां मोनद' हारिनो एसटि होगोन होनना बुंनायनि थाखाय गोबां दावराव जादोंमोन दा बेनि सायाव गोबां सोंखारिदोंमोन हाग्रामा बिथांखौ सोरबाथ' गाज्रि भाखा आंथ' दा बुंथावजाया उन्दै गिदिर नायनाय जायो भिडिअफोरखौ बेनिखायनो भाखाफोरखौ जानला मोनला बुंजाया थिग बेफोरबायदिनो सासे आइजोआ गाज्रि रावजों हाग्रामाखौ सोंखारिनायनि थाखाय एफआइआरबो होजादोंमोन दा बेनि सायावथ' साननै सानथाम जाबाय दा जेबो सिरियानो जाबाय जानांगौ निमाहा होबाय खोमा बे आइजोखौ निमाहाबो होलायनांगौ आंनिबाथ' बिदि नङा जे सोरखौबा हंखर हौसि सोरखौबा केस होनांगौ माबानो बिदि नङा फार्स्ट टाइम एसे निमाहा होनांगौ गोरोन्थिखौ सोर मावा गासिबो मावो नङा होनबा गासिबो जोनोमनिफ्राय लानानै देरनायालागैसो मानसिया खिखायो जोनोमनिफ्रायनो नोंथाङा खामानि मावनो रोंगोन होननानै सोलोंना फैया बिमा बिफाया सोलोंबासो माबाबासो जायो बेफोरबायदिनो गासिबो गिदिर उन्दैया माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोब्लाबो गिदिरा बुजायनो रोंनांगौ फिसाफोरा माबाफोर गोरोन्थि खामानि मावोब्ला थिग बिदिनो हाग्रामा बिथांखौ सोंखारिदोंमोन नाथाय बेथ' फिसा नङा बे आइजोआ हाबा जाखानाय दा बियो बुजिनांगौमोन हाबा जानानै गावनि गथ'फोर दंना गैया बुजिला दा गथ'फोराथ' थाखागोन हाबा जाबाय नालाय माने गथ'फोरखौसो बेफोरबायदि सोलोंखोना मा माने बेफोरबायदि गाज्रि बुंनाङामोन दा बेफोरबायदिनि गथ'फोरा बोरै मोजां जागोन जुदि बिमा बिफाफोरानो बेफोरबायदि गाज्रि रावजों सोरखौबा सोंखारियोब्ला एक्सुवेलि रायनो हानाय मोन्थाय दोङो अब्लाबो बेफोरबायदि गाज्रि खुगाजों रायनो नाङा आं दाख्लैनि भिडिअ बुंखादों सोरखौबा नोङो बिटिसिनि सरकारखौ गाज्रि मोन्दों बा प्रमद बिथांखौ मोन्दों बा हाग्रामा बिथांखौ मोन्दों रायनो हानाय मोन्थाय दोङो खिन्थु बेफोरबायदि गाज्रि रावजों नङा एसे मोजाङै रायब्लानो जाबाय बेफोरबायदि नायथावजायै माबा माबि बुंनानै रायनाया गोरोन्थि थाङो हाग्रामा बिथांमोननिल' गोरोन्थि जाया मानोबा खोनासंथाव जायो बेफोरबायदि नङा जोंहा उन्दै गथ'फोरबो नायो नालाय दा बेफोरबायदि सोलोंजोबगोन जों मिडियाआव मा नुनो मोन्दों दा फेसबुकआव गोबां गाज्रिबो नुनो मोनगासिनो बे साननैसोनि गेजेराव आंथ' बुंला दा बुंबा गाज्रि मोननो हागौ दा बेनिखायनो सासे ब्रादारा बुंदों आङो दिनै मोननै आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायगोनब्ला दाख्लैबाव सानैसो गथ'फोरा अरुणाचलाव फानजाहैनाय बायदि आंनो जादों दा फानजानाया माने गाज्रि बेखौबो आङो बुंनो लाजिनाय मोनबाय नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै ला दाख्लैबो होखाबाय आङो दा बे गथ'फोरखौ होनाय जानाय नंला बे सेंग्राया मा बुंखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय ब्रादारा अरुणाचलावहाय बेफोरबायदि गाज्रि माबा जाहैनाय जेयाव फानजाहैनाय बर'जों बर'नो दा नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन दा भिडिअखौ नायग्रोना ला आं क्लिपखौ होनो सानदों ओमफ्राय दाख्लै जे बै आइजोआ बेफोरबायदि गाज्रि बुंनानै निमाहा बिबाय बिनि सायावनो सासे आरो सिस्टारा रिप्लाइ हरबावदों माने बे हाग्रामा बिथांखौ बेफोरबायदिनो रायनांगौमोन माने बे जाय मानसिया बे सिस्टारखौ मादैखौ केस होदोंमोन बेयो मोजां जायासै बर' हारिया बियो लासिसिं बेफोरबायदि बाथ्रा बुंदों सासे मादैया बे केस होनायनि सायाव बाथ्रा बुंफैदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गथ'फोर सानै एकदम 14-15 बोसोरनिसो गथ'फोरखौ मा बिसोरो दाख्लै अरुणाचलाव गाज्रि बेफोरबायदि खोनानो मोन्दोंमोन बेनि सायावबो आं भिडिअखौ नोंथांमोननो होखानोसै फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो थाबैनो 40K साबस्क्राइब खालामदो आरो थेंक इउ सो माच नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टखौ फोरमायनायनि थाखाय आरो नैबे भिडिअआवबो फोरमायहरलायदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायोना नाया गोदान भिउवार्स फैदोंबाबो नोंथांमोना आंनो कमेन्टआव फोरमायहर ओमफ्रायो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थादों कमेन्ट खालामनानै बुङोबानो जाबाय जोंनि अखमनिनो बरिया बड'लेण्डनिनो नर्थ इस्ट
जोबोद मोजां मोजां गामिनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगासिनो दोङो जोंहा बर'आनो गोजा नंगौना नङा बर'जों बर' अनलायना थानांगौ बेनिखायनो बर'जों बर' सापर्ट होलायनायाबो जोबोद गेदेर खोथा थिग আছে नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला ओमफ्रायो कमेन्ट खालामनो दाबावसै दे ओमफ्राय गामिखौ फोरमायहरब्लानो जाबाय हायोबा नोंथांमोननि नामखौबो फोरमायहर आङो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननि आं नामखौ लाना बुंगोन उमुक बा क'क्राझारनिफ्राय बा उदालगुरिनिफ्राय उमुक बसुमतारिया बा टाइटेलखौ लानाबो नोंथांमोननि नामखौ लानाबो आङो बेफोरनिफ्राय नायबाय थायो होननानै मुंखौ खारिनो हागोन दे नायग्रोना लाबानो जाबाय आं मोनसे खोथा बुंनोसो लुगैदों आरोना एकदम बेयो मिनिनाय खोथा नङा कुनु माबानाय नङा आङो दायो इउटुबाव थांनानै नुहैदों बिजुलि बर' नामा बे नानिखौ एफआइआर होदों जाहैबाय हो दा बे नानिया जुदि गाज्रि भाषाजों जुदि हाग्रामा महिलारिखौ रायदोंमोनबा नाम सुदोंमोनबा बुंदोंमोनबा बेखौ थांनानैबोथ' बुजायहैनो हायोमोन ना बुंहैनो हायोमोन ना हो दिनै बे आइजोखौ केस होनाय माने जोंनि बर' हारिया थार्ड क्लासाव गोलैनाय लाब गैया बेखौ केस होनानै मा खालामनो गैयि मानसि बा गरिब मानसि बा माहाजोन मानसि बा बियो लेथ्राखौनो बुंबाय बेखौ ससियेल मिडियायाव साংবাদিকफोरखौ लेंहरनानै बेखौ समायखिरा लाहोनांगौमोन जे आं दिनैनिफ्राय बुंनो मोननाय नंला बे भाषाखौ होननानै जे बेखौ बुंनो नांगौमोन होमबाथ' साबसिन जागौमोन ना दिनैथ' केस होलायलायबाय बिराद मेलेमजिबि दंमारोलै साबेसेखौथ' केस होगोनलै साबेसेखौ केस होगोन साबेसेखौ केस होगोन केस होबायानो देसुन बै समावहाय हाग्रामाखौहाय सापर्ट खालामनो थाखायनो मानसिफ्रा गिजोबगोनसो मिथिबायना दिनै पाब्लिकनि थाखायनोथ' हाग्रामायाबो बे मासियाव जिरायनो मोनदोंना नोंसोर गिदिर गेबला जिन्स लंपेन्ट गानफबनाय जोमफबनायनि थाखायल'सो देरहायाखै पाब्लिकनि थाखायसो देरहादों दिनै हाग्रामा महिलारियाबो मिथिबाय फै सोरबा मानसि दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै पाब्लिक बिमा माहारिफोरा दिनै रागा जोंनानै आनाब सानाब बुंफ्लांबाय आरे मा बेलाय केस होलायनाय दिनै बर'जों बर'नो केस होलायलायनाय दिनै बर'जों बर'नो नाख्रबलायनाय हाब ट्राइबेलनि थाखायसो बुंदोंमोन ना बेबो गिदिर मानसिफ्रानो बांद्राय बुजिना गिदिर मानसियानो बांद्राय उबुजन बेनो आरोना बर'नि बाथ्राखौ ओंखायनो माखासे आइजोफ्रा दिनै बुंनो गिदों मानि थाखाय बुंनो गिदों मिथिबायना बिनि थाखायनो बुंनो गिदों बिनि थाखायनो ससियेल मिडियाआव खुगासिनो गिदों नखाय दा जोंनि जायगायाव फैबानो बुथारगोन जोंनि जायगायाव फैबानो ओरै खालामगोन थोरै खालामगोन होननानै खोथा बुंगासिनो दङ ना खांख्राइखौनो लायनो हाबावला दायो बर्तमान साननानै नाय ओंखायनो साननानै नाय गेदेर गोलावफोर पाब्लिकनि थाखायसो राजा जादों हारसिंनो राजा जायाखै पाब्लिकआ जुदि अनामोनबा मालाबाबो राजा जायामोन ओंखायनो पाब्लिकखौ अननो सोलों नोंसोर गिदिर गोलावफोरा बेफोरबायदि खुगा गाज्रि बुंदों जे मिडियायाव थांदोंमोन बेखौ खोनासंहैदोंमोन बिनि खुगानिफ्राय मानो ओंखारनाय मा जानायमोन नोंनि गोसोआव मा साननानै बे बाथ्राखौ बुंनायमोन मिडिया लाना थांदोंमोन सोंदोंमोन बेखौ खोमा खेबहोदोंमोन खसम जाहोदोंमन दिनैनिफ्राय बुंनांला मोजां बाथ्रा बुंनानै भिडिअ लाबोदोंमोन होनदोंमोन माबायदि बेलाय आयै जाला बर'नि खोथाफोरखौबो बुंनो गिसिगोन होमबा जोंनि गोदो आदामोन आदैमोन आबौमोन आबैमोन जोंना न'खराव आलाय सिलाय जानायखौ जों होख्राव बुंबाबो माथो जोंनिखौ खोनासङाखै होमबा दा फंसे बाथ्रा बुंनायखौ खोनादों बयबो एसेबां जोंनाथ' जोंनि बिमायंआथ' सम्पतिखौनो गारनानै सिमोनसाफोर थांना थाहैबाय गैया दासिमबो गैया जोंनि बिमायंखौ जों मोनफिनाखै होमबा जोंहाबोथ' दुखु दंना फंसे बाथ्राखौ बुंनायनि थाखायलाय माथो जाखो दे बेखौ खसम जागौमोन ना दिनैनिफ्राय बुंनांला होननानै केस होबाय दे गेदेर गोलाव नोंसोरनो जै जाथोंसै जै गेदेर गोलावफोर जै बे मोनसे आपडेटआ जोब्बाय एबार नैबे मोनसे आपडेटखौ नोंथांमोना नायग्रोदो दे ओमफ्राय नैबेनो लास्ट आपडेट दे कमेन्ट खालामना बुंहर बे दाखालि अरुणाचलाव हमजादोंना जायफोर सिख्लाफोर मानि थाखाय थांदों बिसोरलाय बारसिन जानो होननासो थांखाथारदों बिसोरो होनो होननासो फाननो होननासो थांखाथारदों 500नि एकदम बिसोरलाय हाबा जानाय बिसोरलाय नांगौआ बारा जाखायो बिसोरलाय ओरैबायदि गुन्दा जाखायो हाबा जानायफोरा मा बुंनो आरोना ओरैबायदि फाग्लाखा एकदम मा भिडिअआव फानलायलायगासिनो आं सिनाया अबेनि मानि होनगासिनो आं जेबोखौनो मिथियानो होनो होननासो थांखादों जर जबस्थु खालामाखै बिसोरो होनो होननासो थांखाथारदों एकदम खार गाखोनो मोनानि सिख्लाफ्रा ओरैबायदि एकदम देखायना लाजाया आरोना फटक मोननैसो लानो मोनबाथाय एकदम फानदायलायबाय थायो आरोना ओरैबायदि फालतु बारसिन जानोसो थांखाथारदों एकदम मा बुंनो आरोना एकदम होनो होननासो थांखाथारदों फाननो होननानै फैना आंनो होगोन ना 5,000 हरगोन आं नोंसोरनो खनसेयाव गोसोबा आरो बैसोर सानै सेंग्राफोर दंना बिसोर
जुदि हिनजावफोरखौ लायाबा आं लागोन दै सानैनि हिनजावखौबो आं लागोन खिन्थु आंबो लायो बिदिखौ खिन्थु गारनायफोरखौ आंहा रावबो गैया नालाय एकदम आं लागोन खिन्थु आं फिसिगोन खिन्थु इन्जय बेरायगोन खिन्थु आंबो फाग्लासो